हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबो बरायहरनाय थालायबाय आंनि फेसबुक नायगिरिफोर आरो लोगोसेनो इउटुब नायगिरिफोर आरोना ओमफ्राय नै अंगनबादिनि स्कुल गोदान फैदोंमोन नालाय जों गामियावबो ओमफ्राय बेखौनो नायनो फैबाय आरोना जोङो माने साफा खालामनो फैदों लोगोसेनो आङो भिडिअबो लानानै देखायबाय आरोना लोगोफोर नोंसोरनो माबायदि जादों स्कुला मोजाङानो बिराद मोजां नुदों आरो गथ'फोरनि थाखाय बिराद मोजाङै माने ड्रयिं आखिनानै दोनदों आरोना साफानो मोजां नुदों आरोना स्कुलखौ नै किटचेन रुमबो दोङो आरोना लोगोफोर जाहाथे बिसोरनिया अंगनबादियावथ' ओंखाम केसारि बायदि संनानै होयो नालाय बेयाव संगोन आरोना नै बेहायबो मैगं थाइगं आखिना दोनदो नैयाव गान्दा बिदिनो नै बेहाय साफा खालामगासिनो आरोना आनैमोन गोजासो आरोना न'नि गोजा फैदो साफा खालामनोबो नै लोगोफोर साफा खालामगासिनो लिरगासिनो आरोना मोजां जाथ'वाखै माने लिरखांजोबाखै स्र' खालामनो हायाखैना बिनि थाखायनो माने दिनै साफा खालामनो होननानै जोङो फैबाय आरोना नै बियो गामिनि एलपि स्कुल आरोना ओमफ्राय बेहाय अंगनबादि थाबाय ओमफ्राय नैहाय गामिनि बेहाय फुजा जायो गपाल फुजा ओमफ्राय नै मन्दिर गोदान बानायगासिनो गामियावनो ओमफ्राय नै बेनो आरोना जों गामिनि स्कुल अंगनबादि स्कुला बिसोर सानैयाबो न' सिबनो फैदो भिडिअ खालामनांगोन नोंसोर खानैखौ न' सिबनायखौ ओइथि एंगारहरनांलानो ओइथि लां बगा गलि नाय इथि लां इथि नायथारायो इथि लां इथि गोसा एंगारहरनांला मिथिला बेफोर सुग्रासो लानो फैबाय आरो जोङो नै बिराद साफा ड्रयिं आखिना दोनदो आरोना ओमफ्राय नै नायदो बे रुमखौ लिरखांबाय साफा खालामखांबाय नै मोजां गथ'फोरनि थाखाय ड्रयिं आखिना दोनदो नै लिरना दोनदो आरोना बिदि ओमफ्राय नै बायदिसिना आखिनाबो दोनदो मोजां आखिना दोनदो नै ओमफ्राय बिथिं टयलेट दङ आरोना बिथिं नुखाबाय लोगोफोर थेवब्लाबो आं देखायफिनबाय खेबनै देखायफिननाय जाबाय लोगोफोर गाज्रि मोननांला नोंसोरबो नायफाफिनदो आंदो लोगोसे ओमफ्राय नै नायलांबाय था लोगोफोर नायफिननानै लाफिनदो आरोना खेबसे स्रायनो नोंथांमोनहाबो मोजां नुदों ना न'खौ अंगनबादिनिखौ साफायानो नुदों आंथ' नै बिराद साफा नुदों नै आं बेखौ खुलिना नायफिनसै बेखौबो लिरखांबाय न'खौ रानबायबो फेन होना दोनदोंमोन नालाय बेखायनो रानबाय नै मोजां आखिना दोनदो फट' दिखांनो आरामथार जागोन नै फट' थिखांनो थांनांगोनलाय ओमफ्राय नै दरजाया बेखौथ' मारिना दोनबाय नै मोनसेखौ मारिनो हायासै